ससियेल मिडियाखौ गोदाव सोराव बाहायग्रा नोंसोरो दिनैसो मोनदों नोंसोरो खावसुं सावदोंना खावसुं गोदान नायदों नै सासे मानसिनि फेसबुक पेजआव मासे खासेवखौ खास्रि बिस्रि सावनायखौ नुनो मोनदों। ससियेल मिडियाखौ गोदाव सोराव बाहायग्रा नोंसोरो दिनैसो मोनदों नोंसोरो देखो देखो दरिंदगी चेहरे से टपकती है नंबर 1 का कमीना दाना दालि ओंख्रि जानो रेडि जादो फैसा गारदो बेखारावनो। खुलुमबाय आंनि चेनेलखौ मोजां मोनग्रा अनसायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांगोनखौ आसा आरो मिजिंथियो। दा लोगोफोर मोनसे भिडिअआ फेसबुक पेजआव भाइराल जादोंमोन खासेव सावनायनि। दा मोनसिगोन ना लागारा दाथ' एक्सन लानो नागिरदों मा खालामबावनो नोङो ओइ फेसबुक पेज मालिक कौन है ये लोग कहां से आते हैं मोनदों होननानै नोंसोरो गोदाव सोराव भिडिअ होयो दा दासो मोनदों जेसेबां हायो एसेबां साजाखौ होनांगौ बिदि मानसिखौ आंनिब्ला मा बुङो लोगोफोर बिदि गोदाव सोराव भिडिअखौ दाहो बाथ्रायावबो दङना मैया आगानाव थैयो होननानै मानसिया खुगायाव थैयो होननानै बिदिनो मानसिया गावनि खुगायावबो थैयो गावनि नंखाय फिसा गोरोन्थि मावनायनि थाखायबो थैयो गोसोआव लाखा। गोदाव सोराव मोनदों होननानै ससियेल मिडियायाव गोदाव सोराव भिडिअ होग्रा नोंसोरो दाना दालि ओंख्रि आं नङा होनबाबो बहाथो गबावनो मालायनि भिडिअ होनमारलाय। एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों।